गुरजन मुसाहारि सारनि मोनसे पलिटिकल डायलगा खोथाया दम गोनाङानो जे बिजेपिनिफ्राय इउपिपिएल आरो बिपिएफखौ उदांस्रि होनानै मुक्त खालामनानै फैगौ काउन्सिल बिटिसि काउन्सिल इलेक्शनावहाय गभर्नमेन्ट दागोन मोनथाम दोलोजों ज' जानानै रिजनेल पार्टिखौ लानानै खोथाया दमानो दङ। माबा मोनसे नुदों खोमा बिथां गुरजन सारा। आं बे खोथाखौ एसे फसायदों बिथां बुंनायखौ जे जिमान আছে আমার বিটিসি রিজনেল পলিটিক্যাল পার্টি আঞ্চলিক দল হিসাবে এই আঞ্চলিক দল বিলাকক লৈ গুৰজন ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এপিচিচি কংগ্ৰেছে বিজেপিৰ শাসনৰ পৰা এই আঞ্চলিক দল বিলাকক ফ্রিডম মুক্ত কৰিবলৈ গৈ আছে गुरजन डाङरिया। दा खोथाया बेनो सावरायनो गोनां बाथ्राया बिथाङा माबा मोनसे नुहुरदों खोमा दिनै बिटिआर सुक्तियाव। बयबो नुदों दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिसि गभर्नमेन्ट दानानै गभर्नमेन्टनि टार्मसआ फुरा जानो थांगासिनो दं। नाथाय दिनै दफाफोरखौ मावफुंजानायनि लामायाव गैया। गोबां दफाफोर थालांबाय। जाय सुक्तिखौ आरो जायफोर दफाफोरखौ सुक्तियाव लिरनानै लाबोखानाय बेखौनो हेव खालामजाबाय गभर्नमेन्टजों मावजायाखिसै। बरंस' बेखौ मावनो थाखाय जावले मेम'रेन्डाम हैनोबो गोनांथि जालायलायगुलायबायसो। अथ'स' नों लिरनानै लाबोखानाय। बेफोर रायजो राजाफोर नोंथांमोन साननो गोनां बाथ्रा। आरो बिनि सायाव मोनसे गोरा आरो गोख्रों नेशनेल पार्टिनि डिसिसन जे बिजेपि स्टेटत ইউপিপিএল লগত এনডিএ কোয়ালিশন থাকিলেও নিজাবগীয়াকৈ খেলিবলৈ বিটিসি ইলেকশ্যনত খেলিবলৈ সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। ইয়াত চিন্তা কৰিব লগা কথা আছে ভিতৰত। दा बेवहाय बिथांमोना हारसिङै गेलेगोन। जोंनि थै गोलोमदै रोजा सुबुंफोरनि सेक्रिफाइसजों सोरजिनाय बे बिटिसिआव हारसिङै गेलेनानै कब्जा खालामनो लादों। माबा मोनसे बिजेपिनि बेवहाय अबदान दंमोन नामा आन्दलनाव, जायनि थाखाय बिथांमोना इसिबां साहस मोनदों। सोर लायहोखो बिथांमोनखौ बेवहाय निजाबगैयाखै हारसिङै गेलेनायनि? सिगांनि 17 बोसोर सासन कालावहाय जों आसामनि मिनिस्टारफ्रा होना होमबा दिलीप शइकिया मोना हेमन्त बिश्व शर्मा सारमोना सिगांनि सासन कालावहाय 17 बोसोराव जों फैनो हायामोन। दा फैनो हाबाय, सान्थि जाबाय होनफ्लादों आरो फैदों, गाफैदों आरो हारसिङै गेलेनो कब्जा खालामनो सिं खायदा नायगासिनो दं। दा अब्ला बबे साबसिन जाखो रायजो राजाफोर बबे साबसिन जाखो? सिगांनि 17 बोसोरा ना प्रेजेन्टनि सारि बोसोरा? कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। लोगोसे गुरजन मुसाहारिनि खोथाखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेवहाय आं रायजो राजानो मोनसे बाथ्राखौ बुंनानै सानो जे नोंथांमोना दिनैनि थारिखआव नुबाय जे बिजेपिनि डिजाइना माबायदि। बिजेपिया एबारावहाय बिटिसिआव बिथांमोना कब्जा खालामनो नागिरदों आरो बिजेपिनि सिक्रेट डिजाइना जाहैबाय मोनथाम संगठनखौ लानानै बिसोरो एबारावहाय बिटिसिआवहाय दखल खालामनाय। बे जाहैबाय हाग्रामा ग्रुप बिपि थाबाय, इउपिपिएल ग्रुप प्रमद ग्रुप थाबाय आरो बेनि उनावहाय बिथांमोना रन्जन सारखौ सख'नायनिबो खोथा लादों आरो रन्जन सारा गयोब्ला बेखौबो मोनसे पार्टि दाहोनानै बेबायदिनो रिप्रेजेन्टेटिभ लानानै बिथांमोना बिटिसिखौ दखल खालामनायनि बिजेपिनि बे मोनसे ब्लुप्रिन्ट डिजाइनखौ जों इतिमধ্যে मोनखाबाय। बेखायनो आं रायजो राजाखौहाय सांग्रां जाजानोसो लुबैदों जे नोंथांमोना नुबाय जे 15, 16, 17 बोसोर हाग्रामा सारनि गभर्नमेन्टआव कंग्रेसआ ओरैबायदि कनसिडार खालामदों बर' जाथिखौहाय जे बिथांमोना बिप्लबी आन्दलनकारि जाथिजों बिथांमोना सुबिदा होदों होननानै बेबायदि रह' बिटिसिखौ बिथांमोना खांनो बाहायनो फेदेरनो हादों। नाथाय जै बिपि बा आखायाव लानाय लोगो लोगो बिपिखौ बिथांमोना हेव जोगार हरबाय आरो इउपिपिखौबो दिनैहाय आखाइ खाख्रबनानै दोननाय बायदि। प्रमदनि बाथ्राया मालाबाबो सोलिया, सोरबा इउपिपिनि बाथ्राया मालाबाबो सोलिया, बे हेमन्त बिश्व शर्मानि बाथ्रायासो सोलियो। दा बेयो जुदि जानो थाङोब्ला बर' रायजो राजाया सांग्रां जानांगोन। बेखायनो जोङो ओरैबायदि सानदों जे एबारावहाय काउन्सिल इलेक्सनावहाय जोङो बिपिएफखौबो आरो इउपिपिएलखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उद्धार मुक्ति खालामनायखौ जोङो सानदों आरो बे मोननैबो पार्टिखौ लानानै आरो जा बर'नि स्टेक हल्डारफोरखौ लानानै जोङो कंग्रेसआ बिटिसिआव गभर्नमेन्ट दागोन आरो 2026आवबो आसामाव बिधान सभाखौ जोङो दखल खालामगोन आरो कंग्रेसआनो गभर्नमेन्ट दागोन आरो सिगाङाव जेरै रह' फान्डिं होयोमोन बिटिसिआव जोङो बेबायदि फान्डिंखौ जोङो लाबोफिनगोन आरो जोंनि डिजाइना आपातत बेयो। गुबै सायख'थियाव माबे मोनसे इस्युखौ बेस खालामनानै रायजोनि गेजेराव हाबनो सानो कंग्रेसनिफ्राय? जोंनि बिसयाथ' हिसाब साना मोनसेबो बर' जाथिनि बिसया
दिनैसिम दांजायाखै नोङो बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ नायबानो जाबाय मोनसेबो दफा एमप्लयमेन्टआनो जायाखै बर' जाथिया मा बिदों सुखिया रायजो गेरेमसा रायजो दा गेरेमसा रायजो दानो थाखाय जोंनो मा नांगौ जोंनि फिसा फिसौफ्रा साख्रि बाख्रि मोननांगोन जोंनि आइ आफा रायजो राजाया मावनानै जानो हानायनि बेबस्थाखौ खालामनांगोन हाथाय सहर नोगोर कल कारखाना इन्डास्ट्रि गासिबो जाजोबनांगोन फरायनाया हारा बांनांगोन साख्रि बाख्रि मोननांगोन आरो मावनायनि गियानखौ जोङो फोरोंनांगोन दा बेफोरखौ सानोबा जोंनि जे बिटिआरआव जे मावनांगौआ दाबो स्टार्टआनो जायाखै फाउन्डेसनानो जायाखै दा रं फाउन्डेसन जादों दा बेखायनो जोङो कंग्रेसनि मेन डिजाइना जाहैबाय एबाराव जोङो बिटिसिआवहाय दखल खालामनानै थारमाने इउपिपिएल बिपिखौ लाफानानै जोङो गभर्नमेन्ट दागोन आरो गभर्नमेन्ट दायोब्ला जोङो बिधान सभायावबो कंग्रेसआनो थागोन आरो एबारावहाय नेक्स्ट माबा लकसभायावहाय दिल्लीयाव कंग्रेसआनो फैगोन दा बे गथै प्रक्रिया जुदि जायोब्ला अब्ला जोङो खामानिखौ मावजोबसै आरो मा जोंनो मा नांगौ जोङो बिटिआर ओनसोलावहाय कल कारखाना इन्डास्ट्रिखौ जोङो लाबोगोन जोंनि लाइमोनफोरनो साख्रि मावनानै जानायनि बेबस्थाखौ जोङो होगोन आरो एग्रिकालचार आबादखौ जोङो बिराद माने डेभेलप खालामगोन बाहाय आरो बेबायदिनो जोङो मा जोंनि गथ'फोरखौ स्पर्ट्सनि बिभागावहाय मेथाइ खननाय दामनाय देनाय ख्रिस्टि खलायाव जों जेरैबो आवगायहोनानै जोङो 15-20 बोसोरनि गेजेरावनो बे बर' हारिखौ बिटिसिआव गेरेमसा हारि दानायनि जोंनि बिकल्पआ बेनो कंग्रेसनाव दङ जायखौ हाग्रामा बिथाङा आद्रा खालामबाय जायखौ प्रमद बिथाङा सिमां बायदि सानबायल' बेखौ कंग्रेसआ जोङो साखार महरावहाय माबा महर होगोन दा भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं